Hello logoफोर आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम आरो नायग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमग्रोनायखौ बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। आं दा कलेजाव थांगासिनो दं, मोनसे कलेजाव कमार्स नामनि मुंनि कलेजाव आरोना। बेयाव मोनसे फ्रेसार्स जादों। बे फ्रेसार्सआव जों थांगासिनो दङ। मोसानाय बादायलायनाय कम्पिटिसन दङ होननाय खोनानाय थांनो नागिरदों। गासिबो नुलांबाय थागोन नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय था। जों दा थांगासिनो दङ। हेलौ लोगोफोर, जों दा मोनसे दहाय कमार्स कलेजाव थांगोन होननाया जों दा थांगासिनो दङ। कमार्स कलेजाव माबायदि फ्रेसार्स जादों, मोसानाय बादायलायनाय कम्पिटिसन आरो सारमोननि गोदान गोदान बिबुंथि बेफोरखौ जों खोनासंनो थांनायदो। दा मोसानायजों लोगोसे बेफोरखौ खोनालांजोबगोन। फ्रेन्ड्सफोर, लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय था। जोंना ब्लगारफोरा बिराद दङ आरोना। दा थांगासिनो दङ जोंना कमार्सआव। लोगोफोरा बिराद दङ, उनथिंबो दङ सिगांथिंबो दङ। नायलांबाय था, भिडिअ लागासिनो दङ। बिथांमोनाबो ब्लग दङ जाहैबाय मोनसे मोनसे। नायलांबाय था भिडिअखौ माबोरै नुगोन। थांगासिनो दङ। बिराद थांदों माने दिनै माबायाव जोंनि कमार्स कलेजाव बिराद मानसि स्टुडेन्ट थांदों। दिनै कम्पिटिसन दं, मोसालायनाय बादायलायनाय नालाय नायनांदों बयबो। उनथिंबो दं नै बिथांमोना फैगासिनो दङ आंनि उन फैगासिनो दङ बिथांमोनाबो। सिख्लाफोरबो दङ साफा साफानो, लाजिदो मोखां होथेलायदो। मायाव बिथांमोना दिनै बिराद फुरथि आरोना। मालायनि कलेजबाबो फ्रेसार्स जादों नालाय। सिख्लाफोर दङ बिराद, सिख्लाफोरबो थांदों, सेंग्राफोरबो थांगासिनो दङ। नैबे स्कुला जाहैबाय एमइ स्कुल, गार्लस एमइ स्कुल। आसामिस आरोना, आसामिस जायो। Beno komarsa. भिडिअखौ नायलांदो नै कमार कलेज मोनफैबाय। कमार कलेज मोनफैनानै जों दा गेट सिंखै हाबलांदो। गेट सिंखै हाबलांदो आरोना। फ्रेशमेननि इयो गेट माने ना, फ्रेशार्स डेनि गेट इयो। गोदान गेट, बेलुन सेलुन खाथाबदो, बिराद बरिया बानायदो। सिङाव माबोरै जागोन बेफोरखौ नायलांगोन, गासैबो खोन्थालांगोन। फ्रेन्ड्सफोर गासैबो नायलांबाय थाबानो जाबाय। मोनसे फिरफिला बानायदो। आगबारिगयसु संसारनि लामायाव न'खरा आंनि लोरबां थोरबां, साननाय आंनि हाबा जाबां। मावो आं मोजां खामानि, गोजोन मोनो आं अराय जुगामि। थालानि थाला सनानि माला, आं माब्लाबानो थाला। नुजाबाय आं बुहुमाव, गिदिंगोन आं हादोराव। सम्पदनि सम्पद, सनानि सम्पद, फैयो अराय बिपद, नुस'हायै बुहुमाव। दुखुर जिउआव सोरखिगोन आं हाजासे, थांखिया आंनि जाफुंजासे। कबितानि फारसेले धोरोमसुला बर'।
যিটো তোমালোকৰ অতিথিৰ বক্তব্য ৰাখিব এই বক্তব্যটো সকলোৱে বহি ভালকৈ শুনি লোৱা प्लिज लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो